खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि खेमथाया 31 मार्चआवनो जोबगोन होननानै बिटिसिनि बारग' चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय बुंदोंमोन। दा बिथांनि बेबायदि बुंनायखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौनो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। बिटिसिनि बारग' चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी आरो रिन्जय बर' बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्ट खालामलायब्लानो जाबाय। दिनाव 25টা তলত নাপায়, 25টা মিনিমাম হলে 25টা, আমি ইয়াত বেছিও হ'ব পাৰে, কিন্তু 25টা তলত আমি নাপায়। চৰকাৰ হোৱাটো খাটাং। আৰু আজিৰ দিনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যিবিলাক শ্লোগান দি আছে, আমাৰ বিটিচি বাকী ৰাজ্যৰ বহুত কাম কৰাৰ যিটো শ্লোগান দি আছে বা মিছন ভিজন দেখা আছে, এইবিলাক টোটেলি ফেইলাৰ। সি মিছা কথা কয়। আৰু তাৰ যিটো কাম কৰাৰ যিটো আয়ু বিটিচিত শিৱৰ যিটো ক্ষমতা, এই শিৱৰ ক্ষমতাটো 31 মাৰ্চত শেষ হ'ব। 31 मार्च नङा, 31 मार्चआ हयতো बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा। 31 मार्च नङा, 31 मार्चआ हयতো बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा। गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला। बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन। गावनि जा जखायनै मानसि दंबावो, बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, बिटिसिनि कमप्लिट रायजो राजायानो दिनै इउपिपिएल दोलोआव फैजोब्बाय। आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानै नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों। बे नाथुर दुनाखङा फिफि फाफाव बारलाबाय थादों माफा मानैया, आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ। बे समस्थियावहाय जोंनि इउथ बिपिएफ, वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जथाय मोनसे मेल जादोंमोन। आरो बे मेलाव 13 चिराङाव जेसेबांखिनि प्राइमारि कमिटिफोर दङ, मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैनानै बाहागो लादों। आरो फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव जोङो माबोरै खामानि मावनांगौ, देरहानायनि माखासे प्लेन पलिसि, जोंनि पार्टिनि माखासे खोथाफोरखौ बावहाय जोङो गुवार रोखोमै सावरायनाय जादों। 13 चिराङा बिपिएफनि खामोन, बिपिएफआनो देरहाखादोंमोन थांनाय 2020 सनाव। आरो फैबाय थानाय समाव 13 चिराङावहाय जोङो बांसिन बुरजा भट मोननानै जोंहा एमसिएलए देरहागोना दिनै 100% क्लियार जाबाय। आरो जोंनि बिपिएफनि वार्कारफोरा ओरैबायदि मोनसे हाई माने कनफिडेन्सआव दङ, जोङो 13 चिरांखौ फिन बिपिएफआनो बिराद बुरजा भट लानानै देरहाफोगोना। दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मोनसे स्पष्ट माने कन्फिडेन्स लेभेला जोंना बांबाय आरोखि। जोंथ' माने 82% माने जाबायब्लाथ' जिमान जाला बियो। जुदि बिटिआर सुक्तिया 82% दिनैनि तारिखआव जुदि जाखाबायब्ला, होमबालाय एनआईटी जानो गोनाङा जाला बे, अर्गानिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बियो, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनाङा जानाय नंला, एग्रिकालचार इउनिभार्सिटि चिराङावहाय, चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बे लिरनाय दंमोन बिटिआर सुक्तियाव। 6.3 दफायाव इडुकेसनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना, मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन। होमबालाय बेफोरबो जानाय नंला। सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदया स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन, बेफोरबो जानाय नंला। साइ सेन्टार, स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि आन्डारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन। होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला, माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला, जों बेखौसो बुजिदों। डेट मिन्स बेनि अर्थआव बेखौनो बुजायदों, आरोबाव बिटिआर सुक्तिया जानाय नंला, बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफिनजानाय नंला, जों बेखौसो बुजिनानै लादों। आरो 2024 सननि 3 तारिख जानुवारियाव माने हम मिनिस्ट्रिनि
माखासे सेक्रेटारि सारि कमिशनारफोरनि गेजेराव जोंनि बिटिआर नि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव मोनसे आलोचना जाखादोंमोन बेनि माइनुटआ जोंनाव दं जे नैबे आं बुंलांनाय माखासे इन्स्टिटिउसनफोरखौ माने बिटिआर आव होनो हानाय नंला होननानै लिरखानाय दङ दा बेनिखायनो जों सानदों आरोबाव बिटिआर आ माने मावनो गोनां बेबायदि गोदान इन्स्टिटिउसन जोङो जाबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि दिनै तारिखाव मोनसेबो जानाय नंला जिहेतु बिथांमोना मावखाबायना साननानै लाबायबा मावैखौनो दा माने गोदानै जेबो जानाय नंला आरो बेनि गेजेरजों दा जोङो आसा खालामनोबो हाला सरकाराबो जोबफैखाबाय प्रमद बर' बिथांनि खोथा होयै बुङैनो रायजोफोरखौ आसा होयैनो 5 बोसोरा दिनै माने कमप्लिट जाफैबाय आरोबाव गोदानै जेबो मावनो हायाखै परिबर्तननि मुङाव 2020 सनाव बिथांमोना रायजो राजानाव भट बिदोंमोन ओरै खालामगोन बायदिसिना माने इन्स्टिटिउसननि खोथाफोरखौ बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो प्रेक्टिकेलि नायबाय जे बिटिआर सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय 60टा समस्ति दानाय सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो होमब्ला बिटिआर सुक्तियानो दिनै फ्लप मोनसे सुक्ति बायदि जाफैबाय आरो जेबो जायाखिसै आरो बिथांमोना दा बेनिखायनो जोङो नुबाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिया जेबो लाब जायाखै जादोंआ माने पावार दंखायोमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों फैखानाय 16टा डिपार्टमेन्टखौ गथायनाय साख्रि होनो हानायनि गोहोआ गैला जोङो गोबां माने जोंहा लससो जादों दा बेनिखायनो बिटिआर सुक्तिया बिटिसिनि गेजेरजों 6 सिडुलनि जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था माइनास उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो दिनै बेनिखायनो बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति माने जिर' जाफैबाय बेहाय जोंहा जेबो लाब जायाखै जाथि हिसाबै